हेल' लोगोफोर आं दिनै दंफैयो रुनिकाटा सत्संग मन्दिराव आं गारि फुजा होनो फैदों माने मैया स्कुटि माबादोंमोन नालाय बायदोंमोन नालाय बेनि फुजा होनो फैदों नोंथांमोना नायलांबाय थानाय स्कुटि मालिकखौबो माने स्कुटि मालिकआ स्कुटियावनो गाखोनानै दङ नैबेनो स्कुटि गोदाना बा माला बायानोलाय बे गारिखौलाय दाख्लै सुनिबाराव सुनिबार आच्छा खय थारिखमोनथाय ओमफ्राय मानो स्कुटि बायलाबायखो नोंलाय बेरायनो सालायबोबाय थानांगौ नङा लोगोफोर थारमाने बे फिसाजोआ जानुवारिनिफ्राय स्कुल हाबसिगोन नालाय ओंखायनो फिसाजोनि स्कुलाव दोनलांनो थाखाय बायनाय जादों आरो अबेबा बेरायबाय थायोबा खिन्थु माने पानिसमेन्ट जागोन आरो बेखौ दे माबा रायलायदो दे फुजा होनो नागिरदों दिनै गारिखौ औ ओमफ्राय दा मा फुजा होयो नायदो फुजारिया फैदोंना फैथ'वाखै फुजारिया फैथ'वाखै दाबो 9थायाव फैगोन होनदोंमोन दाबो फैया नेनो बालायबाय जानो ओंखाम उखैबाय आच्छा ओंखामथ' मोनजायाखै नङा होमबा ओंखाम मोनजाया साहाबो मोनलोङा जेबो मोनजायानो गारि फुजा होखागौमानि होमबालाय माने फुजा होखागौमानि गैया नङा होमबा जोङो सत्संग मन्दिराव दंफैयो दा फुजारिया फैथ'वाखै दस्रा एसे फुजा होबावदों दा बे फुजारि फैबायनो माने फुजाखौ होनाय जागोन आरो मन्दिरा नैबेनो लोगोफोर बे जाबाय रुनिकाटा सत्संग मन्दिर नोंथांमोनहाबो मालाबाफोर जुदि बेफोरबायदि फुजा गारि फुजा बायदिसिना होफैयोबाबो होफैनो हायो आरो मन्दिराव बानायनाय जायो बिबार बागान दं नै समायना रमायना फुजायाव होनो आरो बोथोर जाबाथ' आरो बिबारफ्रा साबसिन जाबावो बिबार खानाय बिबार खानोसै औ खादो दे मा बिबार बे जबा होनदोंना जबा ना जबा बिबार गोबां बिबार खाबाय खानायालाय ओमफ्राय बेखौ खादेरनोसै आरोखि फुजायाव होनो थाखाय आंना बुरिया बेनो लोगोफोर रावबो मेगन दासा दे नैबेनो नै मन्दिरा लोगोफोर दा फुजा होबा फुजायाव खेबबावगोन नोंथांमोनहा एसे नायलांबानो जाबाय माबायदि फुजा होयो नैबे जाबाय ओरैनो जिरायग्लांग्रा आलासिफोर फैबा जिरायग्लांग्रा नैबे जाबाय ओंखाम संग्रा आरो नैबे आलासिफोर फैयोबा थाग्रा आरोखि इसिबां मोजां नङाब्लाबो माने जोंनि थाखाय जथेस्थ' होनजायो आरो नैबे दादामोननि माबा दादामोनखौ दोनग्रा मन्दिरानो जाहैबाय मन्दिर बेखिनि नै मालाय गावनि गारि गोदाननि फुजाखाय गावनो दानथारोनो ओमफ्राय सिखायाबो सिखांखायसो थारमाने दखानावसो जों लाबोदों नालाय नालेंखरखौ दा बे माने दखानाव दानखानाय गैयामोन आरो दा मन्दिराव दाननांदों ओमफ्राय गैया नामा दा सिखांखायजों होबाय आं दाननो नागिरदोंमोन गाव दानहोथारा आंसो दानगोन होनलायो आरो रोंमारगौ मानसिया एसे गोदो सिख्लानिफ्रायनो खामानि मावग्राखा खोमा एसे होनहरदो दे रायज्लायहरदो दे एसे मा हिसाबै आंखौ दानहोआ नों जेनेबा नालेंखरखौ
नों दाननो रोङा नालाय दे मालाय इसोरानो आं दाननायखौसो जाखायोनो ओंखायनो दानदों आङो दे दानदो दे मोजां गोसो होथारदों हाब मालाबानो दानखांबायबो फटाफट हायोथ' बावनाय नङाबा अखानानो हाबावो आं आं एसेल' बायहेरायाव थांदोंमोन बावनो मालाबानो दानखाबाय बे दे मोजाङै बिदिनो मावबाय थानांगौ दे हेद गारिया न'आव सुनानै लाबोखाबायमोन दा हो सुखादोंमोन होमबाबो फुजा होनोसै नालाय एसे सुना होसिगोन बे सिटआव दाफोनांसैहाय फाखाजों बेजोंल' सुनोसै एसे फुजायाव सफैयो नालाय फुजा जासिगोन बेनो सुबायसै 9:30 होनदोंमोन 10ता जालायबाय 10ता सारि फुजा होबाय दहाय मन्दिराव थांबाय दा गारिखौल' माबाय आरो Kayaknya bantai lo apa? Apa? Jelain. Wah, ada. ঠাকুরের নাম লয়া একবারতে ফাটাবো না ফাটায়া পানিটা বাঁচাবো হ্যাঁ
পানিটা বাঁচিয়ে দুইটা চাকা দিও অলপ ইঞ্জিনে দিব দে मोननै साखायाव फोनो इन्जिनाव फोनो এই পুরুষোত্তম वन्दे पुरुषोत्तम उखुदा जाबाय बिदिया गाड़ी स्टार्ट करी हां स्टार्ट करी आगत ले पास ले ले दे नादना होदो आखास होदो सोना नादना होलांल' सिगांसिम थांबानो जाबाय दे स्टार्ट खालामदो बे आमलाइखौ स्क्रेमफा हमनानै बेखौ नादब्ला बे सुइसा औ नारसन साबिया होनाया जायाखै दा अन खालामनाया जायाखै दा आमलाइखौ स्क्रेम जाबाय दे सालायदो बास ओमफ्राय मा फावसिफिनदो बे माबाया नों दा सासे फैदोल' दा सासे माबादोल' फावसिदोल' हगारा आखाया हमनाया आया गोदानथ' ओंखायनो माबा जायाखै फैबाव थांबाव फावसिबाव बास जाबाय হয়েছে না ओंखारबाय रुनिखारा सत्सं मन्दिरनिफ्राय ओंखारबाय जों 2:30 Bye bye, बेखिनियावनो bye bye.